हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय गासैखौबो लोगोफोर इण्डियान एयारफर्सनि साख्रि ओंखारना फैदों गासै भेकेन्सिया दङ 334 जेराव नोंथांमोना मेन अमेन गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो हिन्जावफोर हौवाफोर दा बिनि लास्ट डेटआ 30 जुनाव जोबफैगोन आरो 1 जुननिफ्राय एप्लाइआ सोलिगोन बेवहाय ओइचएस पास जानायनिफ्राय एप्लाइखौ खालामनो हायो नाथाय दायो आं नोंथांमोननो खिन्थाखानोसै जे बेवहाय दायो अफिसियेल फुल नटिफिकेसन फैथ'वाखै आरो दा बेहाय सर्ट नटिफिकेसन फैगोरदों जेराव नोंथांमोना क्वालिफिकेसन नागिरबाबो मोननाय नङा बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे आंखौ गाज्रि मोना आं सिगाङावनो खिन्थाखाबाय दा बेहाय जों वेबसाइटआव फैयोबा नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनानै नायनो हायो नैबे जाबाय अफिसियेल वेबसाइट दा बेवहायनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जेब्लानाखि 1 जुन जागोन ना अब्ला लिंकआ एक्टिभ जागोन आरो नोंथांमोनाहाय नटिफिकेसन गासैखौबो नायनो हागोन दायो लोगोफोर जों नायनोसो फैदो मोनसे अफिसियेल सर्ट नटिफिकेसन आरोना जेराव नोंथांमोना बैसोखौ मोनगोन आरो भेकेन्सिया मा दं नोंथांमोना मिथिनो मोनगोन नैबे जाबाय लोगोफोर मोनसे सर्ट नटिफिकेसन फैदों आरो नोंथांमोना नायना लानो हागोन बुजिना लाग्रोनो हागोन सोर एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय बेवहाय होनाय गैथ'वा माने क्वालिफिकेसन होनाय गैया आरो नोंथांमोना बुजिना लादो दानिया नायदो दा बेवहाय माखासे पस्ट दङ नै बे जादों बेहाय माखासे नुनो मोनदों ब्रान्स दङ कर्स नाम्बार आरो भेकेन्सिस थायो आरो दा बिनि गेजेराव फ्लाइं दङ फ्लाइंआवहाय गासै दङ 96 भेकेन्सि दङ बिनिफ्राय लानानै एसएससि नुदोंना बे एसएससिनि फुल फर्मा जाहैबाय लोगोफोर सर्ट सार्भिस कमिसन आरो बिनिफ्राय ग्राउन्ड डिउटि दङ ग्राउन्ड डिउटियाव टेकनिकेल आरो नन टेकनिकेल थायो बिनि गेजेराव भेकेन्सिया बेवहाय होनाय दङ नाथाय बेहाय कास्ट वाइज होनाय गैथ'वा जेब्ला फुल अफिसियेल नटिफिकेसन फैगोन अब्ला गासैबो मोनगोन दा बिनिफ्राय मोनसेया दंबा फ्लाइंआवहाय बेनो जाबाय एनसिसि स्पेशेल एन्ट्रि जायफ्रा एनसिसि दङ बिथांमोननि थाखाय 10% सिट दङ आरो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो जोबोर मोजां स्कप मोनगोन दा बिनिफ्राय जों नेक्स्टआव फैयोब्ला बेहाय जोङो माखासे इन्सट्राक्सन नायनानै लानो हाग्रोगोन दा बेहाय जोङो दोनथ'नोसै जोङो उनावहाय गासैखौबो जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन मोनगोन ना फुल गासैबो जोङो नायना लानो हागोन दा बेनि गेजेराव बेहाय नायनो गोनां जाबाय बैसोखौ नायना लाग्रोनोसै बैसोआ होखाबाय दा बैसोआ फ्लाइं ब्रान्सआव जुदि एप्लाइ खालामगोनब्ला दा बेवहाय फ्लाइं ब्रान्सआव एप्लाइ खालामगोनबानो बैसोआ 20निफ्राय 24 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन आरो ग्राउन्ड डिउटियाव टेकनिकेल आरो नन टेकनिकेलाव एप्लाइ खालामोबा 20निफ्राय 26 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेवहाय फिजिकेल मेडिकेल स्टेन्डार्ड्स आरो इडुकेसनेल क्वालिफिकेसन नोंथांमोनखौ चेक खालामनाय जागोन एबा नायनाय जागोन आरो जेब्लानाखि फाइनाल सिलेक्सन दा बेहाय नुखाबाय दानिया बिनि दरमाहाखौ नायना लाग्रोनोसै दरमाहाया जोबोद बुरजा 56,100 जागोन पार मान्थ आरो बिनिफ्राय जागायनानै 1,77,500 जागोन लेभेल 10 बिराद मोजां स्केल पे दङ 15,500 दङ दा जोबोर मोजां सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जब नोंथांमोना जुदि एलिजिबल जायोब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन बेनिखायनो आपडेटखौ नायबाय थादो जेब्ला फुल अफिसियेल नटिफिकेसन मोनगोन गासैबो डिटेलखौ नोंथांमोना मोनफिनजोबगोन बेनिखायनो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आपडेटखौ थ' बेनिसिम लोगोफोर नोंथांमोनाहाय मोनसे सर्ट नटिफिकेसन मोनग्रोबाय बेखौ डाउनलड खालामना नायनोबा आङो होदों पिडिएफ फाइलखौ डिसक्रिपसनाव चेक खालामबानो जाबाय स' बेनिसिम लोगोफोर नोंथांमोना जाहाथे आंखौ गाज्रि मोना बेवहाय मेन अमेन गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन अल इण्डिया बियो अल इण्डिया पस्ट नोंथांमोनाहाय नुनो मोन्दों नै बेनि एप्लाइआ सोलिगोन होननानै बुंदों बेनो जाबाय 1 जुननिफ्राय लानानै 30 जुनसिम सोलिसिगोन दा बेनि वेबसाइटखौ आं नोंथांमोननो होखाजोबबाय डिसक्रिपसनाव चेक खालामबानो जाबाय